लोगोफोर दिनै नैबे खैलामेला बाजार चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे खैलामेला बाजाराव आङो दंफैयो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि नै आमाइ कातिनाथखौ लोगो मोनदों ओमफ्राय बियो मेगन थाइनैबो नुवा नाथाय बियो मखस्थ' बे नै मेन्डलिनखौ दामनायाव बिराद एक्सपार्ट आरोना ओमफ्राय बेबायदिनो बियो गोबां बाजार गिदिंबायनानै मेथाइ खनो ओमफ्राय दा आङो बे आमाइनि दिनै मेथाइ खननायखौ आरोबाव खोनासंफिनबावनायसै थ' नोंथांमोना जुदि आमाइनि गान खननायखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो खोनासंलांबाय थादो ओमफ्राय आमाइया मा ओरैनो लेंगुवेजजों मा भाषाजों गान खननो गोरों एसे खोन्थाना हरदो आमाइ राभानिखौ हागोन आं दोंसे राभा ओमफ्राय बेजों लोगोसे मा हाबावो नेपाल हायो ने बर'आथ' बर' कमन जाबाय ना ओमफ्राय दा नोंनि जिउ जारिमिनजों मोनसे गोरोबनाय मोनसे मेथाइ खनसै आमाइ नोंनि जिउ जारिमिनजोंहाय नेपालनि खनसे आं होमबा बर'खौनो खना हो नोंनि जिउ जारिमिनजों गोरोबनाय एकदमबारे नोंथांमोनाथ' नुबाय नैबे आमाइनि रोजाबनायखौ बेसेबा मिलौदो गारांजों खनदों जाहैबायना आमाइया बियो मोनसे नोंथांमोना मिथिखाबाय बिथांनि मेगन थाइनैयाबो खाना दा गावखौ लानानैनो बियो माने मेथाइ खनदों जाहैबाय लोगोफोर ओरैबायदि माने मेगन दंनायमोनब्ला ना आमाइ रुजु रुमु संसार जागौमोन बेबायदिनो गथ' गथाय खांनानैनो हाल नांगोल एवनानैब्लाबो ना माथो थ' बाहायखौ गाज्रि सानना लादो आमाइ थेवबो जा गोजौनि होदों बेजोंनो नोंथाङाथ' माने मोनगासिनो दंखायो दा ना आमाइ दा नोङो मा बुंनो सानो पाब्लिकनि गेजेराव ओरैनो दिनै नोंथाङा दे मेगन गैयाब्लाबो दिनैसिम नैबे लेभेल स्टेजावहाय नोंथाङा माने बेफोरबायदि मेथाइ खननानैब्लाबो रायजो राजाफोरनि एसेब्लाबो अनसुंथाइखौ मोनगासिनो दङ बिनि सोलायै नोंथाङा पाब्लिकफोरनो मा मेसेज हरनो सानो ओरैनो नोंनि गोसोजों आङो सानो सोब जायगायावनो बाजारावनो दुगैनाय सुबिदा थानांगौ आरो खाना लेंग्राफोरनि न' थानांगौ आन्दायबायबा थानो हानाय बिदि थानांगौ आरोखि ओमफ्राय दा नोङो पाब्लिकफोरखौहाय बेफोरबायदि दखान सखानावथ' नोंखौ बयबो मिथिखायो गान खनो होननानै दा
नोंथाङा बिसोरनिफ्राय नोङो जायफोरा अननानै होयोब्ला नोंथाङा बिसोरखौ मा बुंनो सानो ओरैनो मोजांनि बाथ्रा मोजांजों लोगोसे बिदिनो आरो दुगैनाय सुबिदा गैया दा खैला मैलायाव बर्थमान जों बायदिया दुगैनो मोना ओरैनो थाबाय बायनांगौ आरो मानसिफोरजों नायनो बाजानाय जालांबाय हाथाय बाजारावनो उन्दुनांगौ जायो आरो रावबो लाङा बर'फ्रा आं बेखौनो बुंनो सानो आरो ओमफ्राय दा नोंखौ बेसिम लाबोनाया नोंथाङा हारसिङै फैदोंना सोरबा लानानै फैदों ओरैनो गारिजों फैयो गारिजोंनो डाइरेक्ट गारिजोंनो दा फैनाय समाव डाइरेक्ट खैला मैला होनला खैला मैलायाव डाइरेक्ट थिखांनानै दोनफैयो नामा रायजो राजाफ्रा बे ड्राइभारफ्रा थ' गोजोननाय थाबाय आमाय नोंथाङा नोंथांनि माखासे जिउ जारिमिन नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों गान खननानैब्लाबो नोंनि जारिमिनखौ खोन्थानायनि थाखाय ना आमाय धन्यबाद थाबाय आमाय